थांबाय जों आलासि बिथांमोना मोजां हमसा लामाया मोजां नङा जोंना हाथिफुर दाहोनायाव गारि थिखोना फैसिगोन लायनोसै जोंहा खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान इलेक्ट्रिसिनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ फगवाननाय महर लाना सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लाउसखौ फरायजोबनोसै लायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मालाय भिडिअ बानाया बिदि मोब्लाब्ला दाना हरखा मालाय भिडिअ बानाया बिदि मोब्लाब्ला दाना हरखा होनदां ओमफ्राय नै बिमादैमोनखौ बिदाय हरखांनानै ओरैबादि फुंनिफ्रायनो कलिं लेटार फैनाय आरोना थ' बेयाव एसे जइन जाहैनो नागिरदों आङो थांनानै देखायलांसै आरोना ओमफ्राय सोरबाबो गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बिमा फिसाजो नै ओमफ्राय मोनसे खोथाखौ लाजिया फांजिया फोरमायना लानोसै आङो दा थांनो ओंखारनाय जायगायावहाय मालाय बायदिबा लाजिनानै थांनाय नंलामोन आरोना एथ' मोखां गोरा मानसि मोननो एसे थान जायो बे बुहुमावहाय बाट आंना मोखाङा एसे गोरा नालाय आङो लाजिला आरोना आङो एकदम हाजिर जाहैथारनोसै थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्ल'ग्स सामोनजों मा शेयार खालामलांनो हायो ब्ल'ग्सखौ एसे इन्टारेस्टिंखौनो खालामनो सेस्था खालामगोन आङो भिलेज ब्ल'ग आरोना गामियाव दंफैयो नालाय आरो माथो बेना ओमफ्राय टारगेटआ बेलेगसो ओइहायसो दखानावसो थांग्रोनांगौ आगोल बेनिफ्रायसो ओरैहाय जायखारगोन आरोना फैदो मा फैदो आयै आब'नि लबार थालानायखौ नों खाबाय खर' बिबाव लबारा बावलांबाय नै आइसो बागुरुम्बा हाय लोगोफोर बिनो जाबाय मोसानाया आइसोर फैद' फेसिनो आइसोर गासिबाजि गिलु बालु सानद' दिङा माबा हाजो थिखिना हरलायनाय खानाया फैदो मा टारगेटआव मोनथारसै नै दावरावथार फैद' सिरि स्टानाव मोनफैबाय आङो नै आं फैनायनि सिगांनो मालाय सोरनाबा थोरसिया जोंख्लाबजोबखाबायमोन आरो सोरनाबा अमा बिथैनि मेजेमजों सिग्लाबजोबखाबायमोन ओमफ्राय साराया नै गेजेरावनो लादामासे ओमफ्राय आंहा नै फैनानै नै बेखौ मोनजाबाय आरोना बिथै एवनाय एसे फस्लाजों बेदर एवनाय एसे ओमफ्राय नै खाबा आधा खाब ओमफ्राय बेबा सोरनिमोन आं मोनथिला नै बिदि अबस्था जाखाजोब्बाय मतलब आं बिराद लेट जालांदों आरोना ओमफ्राय फाग्लिफ्रा एकदम अयथासार सुनाफोर नोंसा इउटुबाव फैसा मोनगोन जोंहा मोखां देखायनांगौ होनलायथारो फाग्लिफ्राबो सोरबा ओमफ्राय नै सुनि नोंसोरखौ लाया आङो आंहा नैबे रिगि रिगां बथलखौसो लागोन होनबाय नालाय सिरि आरोना ओमफ्राय नै आलु भाजाबो दंबावलायोमोन टाटा आं इयावनो थागोन दे माव थां बिफाजोंसो बिदाय हरनां सानथि गैया बिमानि फेन्दियाव गेम जिरायनायनिफ्राय लरायखाया आरोना फिसाजोआ ओंखायनो बिफाया आं दसे लांथ'नो होननानै बेस्रा बिमादैमोनखौ दोननानै फैनानै एफाजोंनो नैबे लांफादों आरोना ओमफ्राय नै जोंहा आसोलफ्रा एकदम ओमफ्राय बे न'खरा माने दाखालि थिला जावख'नायमोन नालाय बेयावनो मजा आरोना ओमफ्राय आंखौ जानो लेंहरनानै सुनिफ्रा टाइम गैया आरोना मोसानायावसो लागाव आंहाबो आरो माथो मोखाङाव मोदोम गुदुंखा जास्लाबनाय बे नुनाय बेदरा बेखौनो फोजोबासै आङो लागावबायसो नै ओमफ्राय हायलुरे जा बे फुरथिया सदाफोर मजाखामोन जों माने रंजानो होननानै रंजाथारदों आरोना नै माने फान मस्तिहाय माने फेलायनाय जेबो बुस्थु गैया बे मालाय आजिखालि माथो बियारखौ मानसिफोरा हारसिंनो गंसे लोङोनो नाथाय जोंना नै मानसिया बहुत लामैनो आरो माखासेया बेदर संहैबावदोंसो माने जोंना गंसे गोलैया आरोना खाबाव एफा लाबाय अबेबा लोंनो हायैखौ फिसौ गारबाय बिदिसो ओमफ्राय नै गथ' गथाय बिखुङाव फिसा गोजा आहाबो दा दानिया थाङा होमबा आहाबो होरासोमोन आरोना बानाया ओमफ्राय जों बिराद होख्राव मजा रायलायनानै जोङो फान मस्ति खालामदोंमोन नाथाय उफाय गैया कपिराइट फैगोन ना सोरनाफोर गाना ओंखायनो ओमफ्राय नायदो दान्दिसे उनाव आङो सासे सुबुंखौ आंखौ आंनि भिडिअखौ नायनानै मिनिनो ओंखारबाय सोरनाफोर दै इदिट खालामनाय समावनो आरोना सबसे दांखासिना बर्थमान आंल' जानानै दं आरोना मा होनना बुंबावनो नायलाय ओमफ्राय जों बिराद फान मस्ति खालामदों दंबावोमोन दे माखासेफोर बिसोरो माने सोरबा एसे थांब्रबदों सोरबा माबा जि थिखांहैब्रबदों बिदि आरोना ओमफ्राय बिसिनि न'खराव रावबो गैखाया बिसि फिसाय सानै माने जोंहा फिसालासो जायो बिहामजो ओमफ्राय राजा सासेल'खा आरोना बिदि दामख्राव सिख्रावबाबो माने जेरावबो बिदि खोनाहैखाया आरोना बिसोरनिखौ आरो थिला जावख'नाय न' नालाय नै साइडआव माने वाल बादि दंखाजोबो सिन्था गैया ओमफ्राय गाना एकदम मामोनथाय खनजितामोननिसोमोन नामाथाय ओमफ्राय
होजायाना गाना सनाफोर ओंखायनो आङो बेबायदि खालामनांबाय आरोना गाज्रि मोननाङा दे नुथायखौ नुनानैहाय फिसा फिसौ बानानैबो बेबायदि होननानैहाय आरो गथ'फ्रा फारसेथिं माखासे गेलेगासिनो दंबावोसो सेस गथ' गथाय गोनां गोजा आरोना कयेकजोनाल' एसे देरस'नाय जोंनि गामि धुब्रि लालियापारानि नायदो सनाफोर बिहामजो पार्टिफ्रा आरोना बेयावनो सोरखौबा बिखुनजो जायो सोरखौबा बिहामजो जायो सोरखौबा बिजावजालि जायो बे रोखोमनि आरोना आं हालाहाय आंनि मोसानायखौ सनाफोर भगबान दांखोलोदो आरोना आरो आं जेरैबो बुंबावगोन जोंना नायल' जाल' गंसे गामिल' होनना बुंजायो जोंनि आसपासाव मा गामि दं जों पाट्टा मोना बर' गामिखौ आरोना ओमफ्राय जों नै ओंखायनो गंसे गामि थेलायलायबाबो जाखिनि चान्स मोनलायलायो बेयाव जों फुरथि खालामो बेथ' जों ओमफ्राय आरो दंबावो सेंग्राफोर बिसोरबो मागिनाय आरो दंबावो गथ'फोर मागिनाय दख'ना फास्रा गानै गानै बेनिफ्राय आरो बुरै बुरै बिखुनजो आफादफोर मागिनाय बिसोरबो दं आरोना बिसोरना पार्टिखौ जाथ'वाखै खोमा गथ'फोरा जाखांबायनो ओमफ्राय नै आरो जोंनि फिसालामोन किरन राजामोन बिसोर आलदा बेलेगाव बिसोर जागासिनो दङमोन आलदा पार्टि आरोना माने बिराद ओंखारदों एबार गोसो होसारनानैहाय माने बैसागो सिख्लाखौ बरायदों आरोना ओमफ्राय लोंनाय जानायाबो थाफाखायो माथो होनना बुंबावनो बेवहाय ओमफ्राय सोरनिबा बिखुनजोफोर रागा जोंबाबो नायदसै रायजाबाबो नायदसै आरोना ओमफ्राय रागा जोंबा रायजायोबा बिखुनजोफोरजों एसे गान खनना होनोसै न'फ्राव बोसोराव खेबसे रंजानायखौ गाज्रि दामोननायखौ खनगोन होननानैबो जि मिनि मिनि आरोना जोङो खनदोंबो खोमा सोरबा सोरबा न'आव थांनानैहाय ओमफ्राय आं मिन्थिला ओमफ्राय रागायाथ' जोंखागोन आरो बारा लोंला जाला खालामोबा खिन्थु दा बोसोराव खेमसेल' रागा जोंदोंबाबो मारगुलि डेन्स होननानै जों मारगुलि डेन्सखौनो मारै थाबबाय थाबाय आरोना जोंनालाय आरो मा खुनु बेला बिदि मोसाया सनाफोर नैबे बोसोराव खेमसेल' आरो बेबायदि ओंखारफेराबो मोनहाय एबार बोरै बोरै ओंखारनो रोंनायथाय ज' जाजाय ज'नो दाब दाब गामिनिफ्राय फैनाय बिहामजो आफादफोर मोसाखांबाय नालाय खुलुमनांगौ आरो मा ओमफ्राय नै बेखौ एसे मेम'रि हिसाबै लाफानानै दोनबाय आङो खयथा जाखोथाय माने बक्स मोनसेयाव खयथा थायो आं मिथिला खिन्थु बक्स मोनसे आरो उनाव एसे लायदेरबावलायदोंहाय सनाफोर उफाय गैया ओमफ्राय नै दामग्रायाबो बे न'खरनिनोखामोन नालाय दामखावथारबाय नैबेयाथ' डिजेसो ओमफ्राय डिजे हाइलुरि ब्लगसो आरोना बाथ्राफ्रा मोजां मोजां बुंनाय मिनिदोंमोन नाथाय गानाबो सोलिगासिनो नालाय जेबो उफाय गैया एकदम भइससो होनांबाय आङो पार्टिया जोबनानै ओमफ्राय दिनै जा मिन्थाव आरोना थफ्ला गोनां गोजानै ओरैबादि साब्रै हाइलुरिया बोरो थफ्ला लर लर बानानै ओरै फै मानसिया हरथांखौ हनै जालानै थेवबो बेफोरखौ दोनथ'नानैबाबो एसे जोङो रंजाबाय आरोना आंहाथ' हांख्राय जानाय आलासिबावसोमोन जा सनमानबो होदोंहाय एकदम खुसि मोनजाथारबाय आङो आरो बेनि सायाव लास्टआव बासन बथल सुनो होनबाबो नै फिसाजोआ उन्दुलांबाय बहाथो सुनो मोनखो साराय गंफा एसे सुबायहाय ने बेदर मेलेखा थानायखौ सुदोंहाय गाला माला दा बुंखा आं बिराद बावनोसो मोजां मोनो बिदियाव ओमफ्राय उफाय गैया बिमाफोरनि पार्टि जानाय मा होनना बुंबावनो आरोना गाज्रिमोन मोजांमोन गोलाव गेदेरफ्रा एसे रायबाबो टेक्का गोलैथारला ज्राव ज्राव खनना होबावनोसै बिदि गाना आंना सुरबोलायनाया ओमफ्राय पार्टि जानानै फैनानै ओरैबायदि हुस गैयि जादों होननाय बायदि अखानायै मोनायावसो नै ब्लग्सखौ आङो जरायफिननो होननानै एसे माने सुरु खालामबाय आरोना माने 24 घन्टानि उनावसो होननायानो जाहैसिगोन फैनानै बिदिनो नारा नाथा दुगैबाय माबाय नानिखौ फुथुबाय आरिबाय माने ब्लग्सखौनो आङो गोसोखांफिनाखिसै आरोना ओमफ्राय नै दासो ओमफ्राय आङो खोथाखौ गोसोखांदों मोथो मोथोनो आंथ' भिडिअखौ शुट खालामदों बथल ओमफ्राय नोंथांमोना सोरबा गाज्रियाथ' मोनखासिगोनानो बेफोरखौ देखायो नामा बर'फोरनि कलंक एकदम आखल गैयि हिन्जाव बेबायदि सानसिगोन आरोना लालियापारा धुब्रियाव बिदि आखल गैयि हिन्जाव दङ गावसिनि आखलखौ देखायनो जादों होननानै सानसिगोन जोंबो मिन्थियो बुजियो बिदिबो सानग्रा मानसि दङ बा बिदिबो सानगोन बाट बुजिग्राया बुजिगोन बियो बैसागोनि बोसोराव खेमसेल' होननाय आरोना ओमफ्राय आरो सोरबा बुंलायगोन रंजानाया बिदिल' नामा खाम सिफुं जथा मोसानानै मुसुरनानैबो माने रंजानो हायो होननानैहाय थ' बिदिबो हायो बिदिबो खालामदों बिदिबो आरोना बाट आंथ' मागिनायाव मोनाखिसै मोनगौमोन आङो साननै मोनगौमोन आङो एसे जिना फैदों हिजिनाबो बिसोरो एसे मागिदोंमोन बेयावबो एसे ओंखारफाबावनो मोनगौमोन आङो मोनाबाबो जोबखाया नालाय आरो फिसा गोनां न'फोराव खामानि दामानि मावस्रांनानै दसे उनावसो ओंखारलायनो हायो बिहामजोफोरनि खामानि नालाय सनाफोर बेनिफ्राय आरो अखानायै एसे ओंखारनायावबो आं ओंखारफानो हागौमोन बाट आलासि दंमोन नालाय ओंखारनो हायासै आरोना सिटा मासना मावजिया अरो थांबाबायनो थांदो
जारलाथारहाय नैयाव बाथुनानै दं आरोना आंजों थेवबाबो बिस्राफोर बायामोन जेनेबा फन खालामनानै बारे लेंहरबाय आरोना आंखौबो फै बिदि नङा मोसाग्रा मागिग्राफोरल' जायाखै बेहाय ओमफ्राय आंहाथ' आरो गोसो गुदुंखा आरो लाजिनायाबो एसे खमखा मेहनत खालामाखैबाबो आङो माने थांबाय आरोना सुनाफोर एथ' लेंहरनायाव थाङाबाबो गाज्रि ना होनहरलायथारबाय ना आर'नाइ लानानै नोंखौ लेंहैनांगौ नामा लायनांगौ नामा थेला लानानै लायनांगौ नामा होननानै आलासियाबो थांबाय जखन आंबो थांबाय आरोना थ' बेहायनो एसे रंजा खुसि जानाय लोंनाय जाबाय आरोना जानायाथ' इसिबां हेभि जायाखै लोंनायाबो बिदि हेभि नङा हिन्जावफोरनि लोंनाय गोलैलाय मालाय आरोना खिन्थु गरममोन नालाय बियारा एसे हाबदों आरोना बुस्थुफ्रा माने लोंनाय जादों आरो ओमफ्राय आंथ' बारा हाखायानोसै आंनाथ' ओरैनो एक्सट्रा लोंनाय गैखाया जोंना आंना नङा बिसोरबो रावबो बिदि पार्टि गैखाया ओमफ्राय सोरहाबा न'आव जौ मावोबा बिसोर एसे जौ गोरानफोरखौ लोंनो हायो बेल' आरोना जौ लोंनानै हुस गैलाय जालायनाय बेबायदि गैखाया जोंनि गामियाव थेलेब थुलेब आरोना ओमफ्राय बिदिनो गोबावजों खनसे बोरैबा ज' जाफुस्रांबाथाय नै बेबायदि एसे गोग्गोम इन्ट्रेस्ट लानाय जाबाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना मेम'रि हिसाबैबो थाथोंसै एसे फान हिसाबै लादो आरोना गाज्रि मोनदोंबा माफ खालामलांबानो जाबाय गेदेर गोलावफोरा बैसागोनि बोसोराव खेबसेल' होननानैहाय दा ओमफ्राय आङो ब्लगसखौ दोनथ'नोसै ब्लगसखौ लादोंमोन मा होनो शुक्रबारावहाय पार्टिया जादोंमोन शुक्रबाराव इदिट खालामबाय शनिबाराव ससे आद्रा थालायलायनायखौ लागायदेरबाय बेनिफ्राय आपल'ड होगोन माला आं मोनथिया रबिबारबो जानो हागौ आरोना थ' जिखियानो जादोला जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच